Power Wise Song नोंनि अननायखौ जोङो नाजावबाय थायो आरो नोंनि अननायखौ मोननायखायसो जोङो दिनै बेवहाय गोथां महरै आरो जौजा जाबावनो हाबावबाय आरो नोंनि अननाया जोंनि सायाव थानायखायसो जेरावबा दिनै बे बोसोरनि बे दारैसो जोङो दिनै बे सोमखोरै गोथांखौ आरो रोदाखौ जों सानफ्रामबो फिथाइफोर जाबाय जेरावबा रायजोफोरा बे अननायनि थाखाय जोङो नोंखौ हामबायदों आरो बे नोंनि सिगां फैनायखौ जोङो फोथायो जेरावबा दिनै जों सानफ्रोमबो नोंनि सायाव गेदेर बरसम आसा दङखाय जोङो नोंखौ बाख्नायनो फैदों बे दिननिफ्राय नोङो दिनै जोंखौ गोदानथार जिबन गोदानथार मोनसे आखुफोर दानायजों जोङो दिनैनिफ्राय गोदान जोङो मानसि जानो हायो आरो जोङो गोदान बेवहाय फिउचार दानानै जोंजों हामजानाय मोनसे खामानिफोरखौ मावनानै जोङो दिनफोरखौ हगारलांनो हायो जेरावबा नोङो जोंखौ गोदान खालामनो सफैनो हानाय साफ्रोमबो जोंनि खामानिफोरखौ दैदो आरो साफ्रोमबो जोंनि खामानिफोराव बेबायदि खाबुखौ बाहागो लाफैनो हायो रायजोफोरा जोंखौ फैगासिनो दङ साफ्रोमबो दैदेननानै लाबोदो आरो आरज खालामनाय जेरावबा जाय बिथाङा नोंनि बाथ्राखौ दिनै जोंनि लागै लाबोदों बिथांजों लोगोसे थांनानै जोङो बुंदो मोनफ्रोमबो बिथांनिफ्राय ओंखारनाय बाथ्राफ्रा जोंनि रावफोर जायो आरो जोंनि जिबनफ्रा मोनसे गोग्गो बेगरफोर बायदि गोग्लैयो आरो जोङो मोजां फिथाइफोर थायनो हानाय जों ख्रिस्टियानफोर जानो हायो गासैबो बे सार्भिसखौ जाजेनबो जोबजासिम गावनो लोगोसे थानायनि गिदिर होननानै गेदेर आसा भरसाजों आरज खालामनाय नुबाय आरो जोबथि ख्रिस्ट'नि मुङै आमेन खननानै बुंनाय
예수님을 जोङो प्रभु जोङो गोसोखांदों आरो जोङो फालिदों बेजों लोगोसे दिनै नोंनि फिसाफ्रा नोंखौ खुलुमनायजों लोगोसे खुलुमनो फैनायजों लोगोसे जि प्रभु नोङो जोङो जिबायदि दानखौ दिनै नोंनिफ्राय आखायबाय बेखौनो गोथार खालामो आरो बेखौ नों नाजावदो बे दाना जोंनि नुनायाव उन्दै जानो हागौ नाथाय जोङो प्रभु बे गासै उन्दै दानखौ जोंनि बे गेदेर खामानियावनो बाहायजानाय बा बाहायनो हानाय बेनि आशिर्बादखौनो जों बेखौ दिनैनि बे समाव जाया दिनैबो बे दिनै मोननाय दान हरनिफ्राय मोननाय दान दिनै दस बागना जोङो नोंथांमोननि गासै खेथिनि सायाव इयुनाव जों दिनै आरो बिनि बांसिन हानाय बिदिनो जों साफ्रोमनि सायाव बेबायदि गेदेर आशिर्बादखौ नोङो ओंखायनो जोंनो बाहायदों प्रभु बे आर'जखौ बोखांनानै गासैबो सिगां Resurrection Day. I'm really excited जादोंमोन आंनि गासिबो दङ आंनि टाइमा माब्ला फैगोन Everybody traveled like a wave sea, roaring like a trouble in my heart because I was waiting my time. Anyway, thank you. गासिखौबो बे समाव खावलायदों निजोमै जनानै इसोरनि बाइखौ खोनासंनायजों लोगोसे जोङो गोथां इसोरखौ जों खुलुमो. We serve the risen Lord. Amen. Deep down, let's concentrate today. We also will be there in the presence of God as He partake with His disciples before He died on the cross. अब्ला बै जिसु ख्रिस्ट'नि लोगोसे बे रुमाव थांनि आरो साफा जिसु ख्रिस्ट'खौ सोंदोंमोन आरो गोबाङानो गोबां रोखोमै सोंथिफोर फैदोंमोन आरो बुङो दिनै हराव आंखौ सथुरनि आखायाव गथायनानै होगोन अब्ला गासिबो आं नामा Is it I? Is it I? Is it I? Always জীবন That's very important. Nobody is teaching सोर आंखौ पापी होननानै अनुरोध खालामनो हागौ Who can convict me as a sinner? राव बेखौ पापी होननानै जगोराया खालामनो रावबो हायाखै पाइलाटआ बुंदों I didn't find any fault from him. मा खालामगोन आं बेखौ The decision नोंथाङा जिखौ खालामो It will make you eternal destiny in your life. Whether you reject the Lord Jesus Christ or you accept खालामो नोंनि सायाव जोबनो गैयै जिथुनिखि भबिष्यता नोंनि आखायाव थाबाय. नाथाय जिसु ख्रिस्ट'आ नोंनि बिखान्थिखौ थामथियाव जुदि नायोब्ला The resurrection गासिबो जिखौ सोलायदों. Lastly आं बेखौनो बुंदों दिनै लर्ड सापर जानायाव Without saving the blood, there's no remission. Great नङाब्ला जों रावबो थाबथाय One more. Without Him, we can do nothing. जिसु ख्रिस्ट'नि बादै जों रावबो जेबो खालामनो हाया. Without faith, it is impossible to please God. You can take this as my life. It's now. Also, we will provide Jesus is alive. Wow,
थाखाय गनायथि गैया